मोनसे गोदान बुस्थु सफैलायबाय पार्सेल सलारनि सानफ्रामबो लाइट बिला बिराद बारा फैयो दाना बेखायनो नै आयौ एबारा माथो बरका साइज वारेन्टि दंना गैयाब्रा नै आनबक्सिं 12 to 14 hours solar street light charging time high waterproof 3000 watt Remali 1500 watt ल'सो बिहरदोंमोन 150 watt ल'सोमोन आबुल जाफैबाय स्क्रुफ्रा मानसि बुनो स्क्रुफ्रा दामि गोजालै लहानिसो नांगोन ना राइसटेनखौ नाङालै अजनथार नामा अजनानो माथो बिराद अजन Important notice press and hold on off button iya desa kayak beroleh nih pleda लाइट चालू करने के लिए चार्ज होजाग्रा दंबावोसो नै एक्सट्रा माने सलार बायदिनो सान्दुं गैयाबा होनानै डाइरेक्ट फोजोंनो हागोन ना हायाथाय फुल चार्ज फोजोंदो 파워다 센서라고 하시는 여기서 리모트जोंसो जागासिनो 네? रिमोटजोंसो ओरै बेखौ मारिबा सिखांबाय गिलिरथार नामा रिमोटजोंसो आयौ गुदुं मोनफैलायदों 3 घन्टा 4 घन्टा 6 घन्टा खाना मोनलायलायबाय मोख्रोम जि स्ट्रंखा नै दं बाथाना नै बे जाहैबाय नोंसोर माने मोजांसिनसो नुयो ओइ फांखाखौ होबाबो होमबालाय बाथौ बन दंमोन नोंलाय दहाय iya tuan dia sana oh boleh ozon asiku oh ini bisa semua bisa sekali manja ini bisa ini orang mati boleh dia gudung coba kasih